हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गिजि गब्लं स्टुडिअ बरायबाय जों जितु दाखालिनिफ्राय शुटिं खालामबोबाय दंमोन माने बड' शर्ट मुभि बावनो हाया बे बड' शर्ट मुभिखौ आं दा एडिटिं खालामनो लाबाय माखासे एडिट खालामखाबायबो खालामनाया आधा खालामबाय ओमफ्राय दा आधा दंबावो आं दिनै बेयाव जिरायलायबाय मथा-मथि आङो दा 5 मिनिटनि एडिट खालामना दोनदो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन थाबैनो फैसिगोन बे भिडिअआ माने जोंना दा एडिटिंआ जोबनायनि उनाव भइस डाबिं थासिगोन ओमफ्राय मिउजिक थासिगोन बेनि उनावनो इउटिउबआव जुदि नोंथांमोना एडिटिंखौ माबोरै नायनो बानायो बेखौ नायनो गोसो दङब्ला आं नोंथांमोननो बेयाव देखायगोन आङो माने स्क्रिन रेकर्डिं खालामनि एसे ना बेनि उनाव नोंथांमोननो आङो भिडिअआवनो लिंकखौ होनो हागोन माने एडिटिंखौ माबायदि खालामो बेनि सायाव नोंथांमोना एसेबाबो सोलोंना लानो हागोन सम नांगोन एसे आङो माने स्क्रिन रेकर्डार एप्स माने स्क्रिन रेकर्ड होननाय मोनसे एप्स दं आरो स्क्रिन रेक बे एप्सजों जोंनि जितु कम्पिउटारनि माने डेस्कटपनि माबा जितु मा खालामदों मा मादों माने भिडिअ एडिटिं खालामनाय मानाय माबेयाव थुदों माबेयाव मादों बेफोर गासैखौबो माने रेकर्ड खालामना दोननो हायो बेनि जोहै आं नोंथांमोननो एसे सोलोंनो नाजागोन आरो आङो फुल भिडिअ मोनसे बानायना दोनदो माने फुल भिडिअ बेनो एडिटिंनि सायाव फिल्मरायाव माबायदि भिडिअ एडिटिं खालामो बेनि सायाव बेखौबो आङो थाबैनो हगारगोन आङो माने नेटआ आंनो थोस्लाबाखैमोन बेनि थाखायनो आङो हगारनो हायाखै बानायना दोननाया गोबावसै दा आङो नै स्क्रिन रेकर्डखौ बानायग्रोना लानि दा आंनिया स्क्रिन रेकर्डिं चालु जाबाय बेनिफ्राय आङो फिल्मरा एप्सखौ डाउनलड खालाम अपेन खालामना दोनखादोंमोन बेयाव दा आं एडिट खालामनानै देखायनोसै माने नोंथांमोनहा नायनोबो नायनो हागोन मोननैसो फुटेज खिन्थु स्ल' जागोन आरो ना एसे माने डाबल सफ्टवेयर जोंनाव बहुद माने डिफिकाल्ट जायो गोब्राब जायो सोलिनाया खारन बे स्क्रिन रेकर्डार एप्सआबो जोबोर हेभिखा ओमफ्राय फिल्मरायाबो एडिटिं सफ्टवेयरा जोबोर हेभि बेनिखायनो जोंनि कम्पिउटारा दुरबल नालाय चालु खालामगनो हाया बेफोरबायदि खालामना दोनदों बे हें जायो जोंनाव दा आंनिया स्क्रिन रेकर्डिं चालु जाबाय बेनिफ्राय आङो फिल्मरा एप्सखौ डाउनलड खालाम अपेन खालामना दोनखादोंमोन बेयाव दा आं एडिट खालामनानै देखायनोसै माने नोंथांमोनहा नायनोबो नायनो हागोन मोननैसो फुटेज खिन्थु स्ल' जागोन आरो ना एसे माने डाबल सफ्टवेयर जोंनाव बहुद माने डिफिकाल्ट जायो गोब्राब जायो सोलिनाया खारन बे स्क्रिन रेकर्डार एप्सआबो जोबोर हेभिखा ओमफ्राय फिल्मरायाबो एडिटिं सफ्टवेयरा जोबोर हेभि बेनिखायनो जोंनि कम्पिउटारा दुरबल नालाय चालु खालामगनो हाया बेफोरबायदि खालामना दोनदों हें जायो जोंनाव ओमफ्राय आं ओरैनो नोंसोरनो बेसिक माबा खोन्थानि नै जाबाय मिडिया बेयाव दोनोब्लाथाय माने नोंथाङा बेनिफ्राय गोदान प्रजेक्ट अपेन खालामजायो ओमफ्राय फल्डार दोङो माबा बेयाव कालार सालार माने नोंथांमोना मोननो हागोन ओमफ्राय नै फल्डार प्रजेक्ट मेडिया बेयाव 33 भिडिअ दोङो आं बेयाव 33टा माने भिडिअ माबा खालामना दोनबाय एड खालामबाय बेनिफ्राय बिदिनो नैयाव अडिअ मोनगोन माने बेयावनो थाखानाय माखासे अडिअ दङ माबायाव होखानाय ओमफ्राय टाइटेल मोनगोन टाइटेलाबो फरमेट दङ माखासे नै बेफोर टाइटेलखौ नोंथाङा गाहायाव लाबनानै ड्राग एन्ड ड्रप खालामनानै गाहायाव हगारना फैबाबो जायो नैबे फैबाय ओमफ्राय बेयाव टाइप खालामबानो जाबाय नोंथाङा बेयाव डाबल क्लिक मारना हो
बेयाव डाबल क्लिक मारनायनि उनाव नैबेयाव फैबाय ओमफ्राय नैयावबो माने माबा जायो स' जायो बेयाव लिरबानो माने बेखौ काट खालामनांगोन जि लिरखानाय दङ बेखौ काट खालामबाय काट माने आङो कन्ट्रल एड होनानै गासिखौबो सिलेक्ट खालामबाय सिलेक्ट खालामनायनि उनाव आं जायखिजाया बावनो हाया बेखौनो लिरना देखायनोसै बावनो हाया बिदि जायखिजाया दा फिसायावसो लिरनाय जादों आंना कम्पिउटारानो हें जालायलाय कम्पिउटारा सोलिया माने डाबल खामानि सोलिगासिनो नालाय बेनिखायनो हें जादों नै बे बाराव माने जाबाय बेयाव टाइटेलखौ आं टाइप खालामना देखायनि दहायना फिसाखाय नोंथांमोना नुस'वाखै जानो हागौ बावनो हाया जोबोर गोबाव सम लायो माने नै दासो फैबाय बेखौ नोंथांमोना जेराव गोसो बेयावनो बाहायनो हासिगौ आरो जेराव गोसो बेफोरखौ बोख्लायनो हायो गाहायाव खिन्थु आं दा देखायजोबनो हानाय नङा खारन आंना नांथागासिनो हें जागासिनो दा आंखौ डिलिट खालामनोसै डिलिटआ जोंनिया कन्ट्रल एक्स थुबोलानो डिलिट जायो ओमफ्राय इयाव इडिटनि माबा दङ इडिटआव नों बायदिसिना आनदु खालामब्ला कन्ट्रल जेड थुब्लानो आनदु जायो रिदुआव जाबाय कन्ट्रल प्लास वाइ ओमफ्राय काट खालामनायाव कन्ट्रल एक्स बेनिफ्राय कपि खालामनायाव कन्ट्रल बि पेस्ट खालामनायाव कन्ट्रल प्लास भि बिदि बायदिसिना माने अपसन दं आरो डिलिट खालामनो डिलिटखौ थुनांगोन बेनिफ्राय रिपल माने डिलिट थुबानो जागोन बिदि बहुत अपसन दं नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय टुल्स दङ बेयाव बायदिसिना अपसन दङ बेयावबो ओमफ्राय बिदिनो एक्सपर्टनि बहुत माबा दङ नोंथांमोना बेखौ माबा नायना लाबानो जाबाय जायखिजाया फाइलाव दा नै ट्रानजेक्सन माबा दोङो टाइटेलनि उनाव ट्रानजेक्सना नोंसोरो माबायदि ट्रानजेक्सन बाहायनो माने ट्रानजेक्सन माने मोनसे सिननिफ्राय मोनसे सिनसिम माबोरै बारगोन बेनिबो गोबां अपसन होना दोननाय दोङो नोंथांमोना बेनिफ्राय गावबा गावनो बाहायनो हागोन नै बेफोरो बेनिफ्राय बेयाव ओरैनो मोननैसोल' देखायदों खिन्थु नैबेयाव थुयोब्ला 233 मोननो हागोन माने इनक्लुडेड बेयाव थुयोब्ला नोंथांमोना माखासे मोनगोन नैबेफोरो माखासे दङ माने ट्रानजेक्सन बिसोरनि इडिट खालामखानाय बिदि ओमफ्राय बिदिनो इफेक्टस दङ दा इफेक्टनि खेथ्रआव थादोंमोन ना इफेक्टआव नै इफेक्टआव क्लिक खालामोब्ला नैबेयाव होनाय दङ बेयाव मोननैल' नुजादों ओरैनो इफेक्टआ खिन्थु नैबेयाव माखासे दङ 285 टा इफेक्ट दङ बिसोरनि अलरेडि माने सेट खालामखाना दोननाय बेखौ जोङो भिडिअनि सायाव बाहायनो हायो माबायदि इफेक्टखौ नांगौ बिदिनो एलिमेन्टसफोर दङ स्प्लाइट स्क्रिन बेफोरबायदि माने दङ ओमफ्राय आं दा भिडिअखौ काट खालामनानै देखायनि ना एडिट खालामनायखौ बेखिनिखौ नांखागौ बेयाव भइसआ डाबल जादों गैया दा जोङो माबायाव जायखाया नालाय जोंनिया एडिटिंआव भइस टाइपिंबो लाखायो आरो प्लास नैबे रिक्वेस्टसो डाबल जादों नोंजों रायज्लायनाय बेखौ बेयाव ओरै खालामजायो फुटेज बेलेग लाबोनांगोन माने बे फुटेजखौ बाहायखांखाबाय नालाय क्लस मोनसे लाबोनांगोन सरि जोबोर हें मारिखायो लेपटपा फाग्लासो बेनि गेजेरजोंबो खामानिखौ मावनो गोनां जायो आरो हें मारियोब्लाबो गोसोखौ हमथा माने धैर्य हमै बानायनो गोनां जायो एडिटखौ
फैसा गैयि मानसि नालाय दामिनिबो लानो हायाखै दुखिया प्रडाक्शन बेयाव थुनोसै आङो फुटेजखौ अन खालामनो थाखाय बे आंनि माइ कम्पिउटार ओमफ्राय आङो इ ड्राइभआव दोनदोंमोन फुटेजखौ बेनिफ्राय बावनो हाया नैबेफोरनो बेनिफ्राय आङो एडिटखौ माबेसिम खालामखोमोन नैबेसिम खालामखाबाय आंनि बादिब्ला नैबेखिनि फुटेजखौ नांगौ दा बेनिफ्राय आङो जायखिजाया मोनसे लांथ'नोसै जायोना जाया नायनोसै सरि आङो थारमाने नै मेडियायाव दोननांगौमोन मेडियायाव दोनोब्लासो माने जों फुटेज सोजायो नङाबा सोजाया आंना दा इफेक्टआवसो जाना दङ बेनिखायनो आङो मेडियायाव खालामफिनना लाबाय बेनिफ्रायसो सोफिननांसिगोन फुटेजखौ नैबेमोन आं इखौ ड्राग एन्ड ड्रप खालामनानै लाना फैबाय बेयाव नैबेयाव हगारना फैबाय बेयाव लडिं जाबाय दे फैदो माबोरै बेनिफ्राय बयनिख्रुइ गाहायाव थाहैबाय नामा जाखो नै बेमोन rolling election day दा हें जाबाय आं बिदिनो नोंथांमोननो शुटिंखौ माबायदि खालामनाय जायो माबोरै माने एडिट खालामो एडिटनिखौथ' एसे दा फोरमायबायानो आरो एडिटनि सायाव आङो मोजाङै डिटेल्सआव खोन्थाबावगोन ओमफ्राय शुटिंनि सायावबो माबादि माने शुटिंखौ लायो अन दा स्पट देखायगोन आङो लासैनो बे बाराव आङो बेनि सायाव शुटिं लानाय भिडिअ खालामनाय जायासै नेक्स्टआव माने नेक्स्टफोराव माने जोंनि जितु भिडिअ सुरु जायोब्ला भिडिअ जोङो सर्ट मुभिनि माने भिडिअ सुरु खालामोब्ला जों बेयाव पुरा डिटेल्सआव माबायदि खेबो माबायदि माबायो माने क्लस मास्टार शट माबायदि टेकनिक बाहायो जोंनि गोबाङानो माने भिडिअ बहुत बानायो नंगौ खिन्थु मोनसे फ्रेमावनो बहुतानो बानायो खिन्थु जोङो गुबुनफोरखौबो एसे फल' खालामो आरो प्रफेसनेल टाइपआव माने क्लसबो ओमफ्राय माबाबो वाइड गाव शटआ ओरैनो 7टा थायो 7टा शट जेरै एक्सट्रिम वाइड शट बेनिफ्राय मिडियाम शट एक्सट्रिम वाइड लं शट माबा माबि बिदिनो बेनिफ्राय काउबय शट बेनिफ्राय क्ल'ज आप शट मिडियाम क्ल'ज आप शट ओमफ्राय एक्सट्रिम क्ल'ज आप शट बिदि गोबां थायो आरोना मथा मथि 10टा नामा थायो 10टा शटआ बेफोरखौ आङो नोंथांमोननो उनाव फोरमायगोन मा मा शट थायो आं दा नायफिननांगोन माने आंबो एसे बावना दङ ओमफ्राय दा आं एडिटिं खालामलांनोसै नोंथांमोननो उनाव लासैनो फोरमायलांबाय थागोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आङो भिडिअजों सोमोन्दो थानाय गोबां माने भिडिअ लाबोगोन स्क्रिप्ट माबोरै लिरो ओमफ्राय भिडिअखौ माबायदि शुटिं खालामो माने शुटिंआ एक्चुअलि माबायदि जायो बेनिफ्राय डाइरेक्सन माबायदि होयो बेफोरनि सायाव गासैबो माने एडिटिं माबायदि खालामो बेफोरखौ आङो मोजाङै सोलोंलांनो नाजागोन नोंथांमोनखौ बेनिखायनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो अनोब्ला आंनि खस्थ' खालामनायखौ अनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनानै आंनि भिडिअनि सायाव फोरमायहरनो बा सोंहरनो दाबाव गोजोन्थों।